आंनि प्रार्थनाखौ खोनासंनांगौ सिगांनो आंसो इसोरनि बोसोनखौ खोनासंग्रोनांगौ जों गोबां समाव मा खालामो जों इसोरनाव बियो जोङो मोना जोङो समाव जों नागिरो मोना नाथाय मोथिंनि सारा मोनो ने नागिरला मोनगोन बिला मोनगोन सौब्ला खेवनानै होनाय जागोन नाथाय बियो जास्ट नोङो इसोरखौ टेस्ट नायनो थाखाय नों नागिरला मोननाय नङा ने जोङो मा खालामनांगोन इसोरनि थाखाय जों समय होग्रोनांगोन आङो इसोरनि थाखाय गावनि समयखौ आङो होग्रोनांगोन इसोरनि गोथार गिर्जायाव आङो फैनांगोन इसोरनि थाखाय आङो मैला गिर्जायावबो आङो फैनांगोन इसोरनि थाखाय आङो बोसोनखौ आङो खोनासंग्रोनांगोन अब्ला सासेजों जुदि बासाय जायोब्ला अब्ला सासे थैनाया सासे नङा होमबा दिनै बे लोगो दिनै इसोरा नायबाय इसोरा नुबाय जे केलकुलेसन खालामनानै नायबाय जे 1 लाख जननि जिउ गोमानाया साबसिन ना सासेया गोमानाया साबसिन दिनै बेनिखायनो इसोरा गुबुन राहा लामा मोनाखिसै बे गावनि सासेल' फिसाखौ बियो क्रुसावहाय दिनै संसारनि पापनि थाखाय इसोरा जिसु ख्रिस्ट'खौ दोनलांबाय दिनै आङो बेखौहाय मोनसे जाथायजों आं नोंथांमोननो खोन्थानो सानबाय सासे लावखार दङमोन दिनै बिहा गोबांथार मेन्दा दङमोन सासे लावखारना गोबांथार मेन्दा दङमोन बे मेन्दाया बियो लावखारा गावनि मेन्दाखौ अराय सम बे मोजां गांसो बारियाव बियो दैदेनोमोन मोजां बेबायदि गांसो दिनै बहा गांसो गोदान दिनै बे जायगायाव बिथाङा लांनानैहाय गावनि मेन्दाफोरखौ जाहोबा बाहैयोमोन थिग बेबायदिनो सानसे समाव मा जाबाय बियो मोनसे हाग्रा बारियावहाय गावनि मेन्दाफोरखौ बे लानानै बे गुन्देनहैबाय जेब्लानाखि बे गुन्देनहैयो अब्ला बे नुबाय जे बे गांसो बारियावहाय बा बे हाग्रा बारियाव मा दङ रेल साइटिंबो दङ बिथाङा नुबाय बेनिखायनो बिथाङा मा खालामदोंमोन बे रेल साइटनि खाथियावहाय गावनि मेन्दाफोरखौ गुमाखै एसे गोजानाव बे रेल साइटिंनिफ्राय एसे गोजानाव बिथाङा गुमबा बायदों मानो जे बे मेन्दाफ्रा बोरैबा रेलजोंहाय एक्सिडेन्टबो जानो हागौ होननानैहाय बिथाङा मा खालामदोंमोन गावनि मेन्दाफोरखौ बे रेल साइटिंनिफ्राय एसे गोजानावहाय बियो गुमबा बायदोंमोन जेब्लानाखि गावनि बोरमा मेन्दाफोरखौ बिथाङा साइटिंनि एसे गोजाननाखि गुमबा बायो लावथिजों होबा बायो बिथाङा नुबाय जे बे रेल साइटिनाव ससे थाबायनानै बिथाङा नुबाय जे रेल साइटिनाव मा जाबायनो ससे जे जइन बे जइना आलादा जानानै दङ बिथाङा सानबाय हाब बे रेल साइटिना जुदि जइन जायाब्ला एसे थेरा जानानै दङब्ला होनब्लाथ' रेला निस्सयबो बहाय एक्सिडेन्ट जाफैगोन बिथाङा सानबाय हाब दिनैहाय बे रेलावहाय एफा गोबां मानसिफोर जिरायना फैगोन दिनै बे रेला जुदि बेल थायोब्ला हाजार मानसिफ्रा थैगोन बिथाङा सानब्लाबो साननो हायाखै मा खालामना दं दिनै बेखौहाय बिथाङा जइनबो खालामनो हाया झालाय खालामग्रा मेचिन गैया बिथांनावहाय बिथांनाव हाथुरा गैया बे रेल साइटिंखौ जे जइन खालामफिननो दिनै इनाहायनो सिन्था खालामबाय हागौहाय बिथाङा नाजाबाय मा खालामगोन बिथांनाव जेबो उपायखौ बिथाङा नुवाखिसै नाथाय मा जाबाय समा बारलांनानै मा जाबाय बिथाङा गोजाननिफ्राय रेलनि आवाज खोनाबाय ट्रेननि आवाज खोनाबाय बिथाङा जेब्लानाखि बिथाङा रेलनि आवाज खोनायो बिथाङा उसुखुथु जाबाय एकदम गावखौ मा खालामगोन बिथाङा एकदम उसापटाव जाबाय दिनै आङो एफा गोबां रेलनि पेसेन्जारफ्रा थैजोबसिगोन बे रेलनि मानसिफ्रा सासेबो बासिनाय नङा एफा गोख्रै स्पिडजों फैनाय रेला जुदि बहाय एक्सिडेन्ट जाफैयोब्ला सासेबो बेक्तिफ्रा दिनैहाय बासिनाय नङा गासैबो थैजोबगोन नाथाय बिथांनावहाय जेबो उपायानो गैलिया दिनै बिथाङा मा खालामगोन दिनै बिथाङा मोनसेल' साननानै उपाय नुहरबाय जुदि बे ट्रेननि हाजार जे पेसेन्जारफोरखौ बासायनांगौब्ला दिनै आं मोनसेल' सानना राहा नुहरबाय बिसोरखौ बासायनो थाखाय
बिथाङा गस्ला गुफुर गानदोंमोन लावखारा दिनै मा खालामबाय बिथाङा बे गावनि जे बयनिख्रुइबो साबसिन गुफुंसिन मेन्दाखौ बिथाङा लाबोनो बिथाङा मा खालामबाय दिनै बे रेलखौ बासायनांगौब्ला दिनै आङो माबा मोनसे बुद्धि खालामनांसिगोन होननानै बिथाङा मा खालामबाय दिनै गावनि साबसिन हामसिन मोजांसिन गुफुंसिन मेन्दाखौहाय बिथाङा लाबोनानै खाख्रबनानैहाय गाव मोनसे जे साखु लादोंमोन दिनै बे मेन्दानि गोदनाखौ हास'नानैहाय दिनै बे मेन्दानि थैखौ गुफुर गुस्लायावहाय मा खालामबाय फुनजोब्बाय गुफुर गुस्लाखौहाय बे थैजोंहाय मेन्दानि थैजों मा खालामजोब्बाय गोजा खालामजोब्बाय गोजा खालामनानै मा खालामबाय मोनसे दालायखौहाय बे गुस्लायाव खानानै सान्दि खालामनानै बिथाङा कयेकश' मिटार गोजानाव थानानैहाय बिथाङा रेलखौ झान्दा गोजाजों लाखिबाय दिनै गोबांथार स्पिडनिफ्राय रेला फैदोंमोनब्लाबो दिनै बे गोजा झान्दाखौ नुनानैहाय रेला थामिनांगौ जानानै फैबाय कारण जों मिथिगौ ना जे रेला जायनाखि रेल ड्राइभारफोर बिसोर गोजा झान्दाखौ नुयोब्ला रेलखौ थामिनांगौ जानानै फैयो कारण गोजा सिम्बला मा खालामो डेन्जारखौहाय बुजायो माबा मोनसे खाथ्रा जायगा दङ बा खाथ्रा जानोसैबा माबा मोनसे प्रब्लेम दङ बिनि उनाव जायनि थाखाय दिनै बे गोजा थै नांनाय गुस्लाखौ नुनानैहाय रेलनि जे ड्राइभारा रेलनि जे पाइलटआ बियो रेलखौ लाखिनानै मा खालामबाय ट्रेननि ड्राइभारा दिनै बे व्यक्तिनाव सोङो आमुखा दिनै नोङो मानो ट्रेनखौ लाखिखो सोर नोङो पारमिसन होदों मानि थाखाय नोङो लाखिखो अब्ला बिथाङा बुंबाय जे ड्राइभार साहाब एसे उनावहाय एसे सिगाङाव नोंथांमोना थांबावोब्ला नोंथांमोना मा नुगोन जे बे रेल साइटिना जनानै दङ दिनै नोंथाङा जुदि थाङोमोनब्ला सालायोमोनब्ला नोंथाङा दिनै थैगौमोन नोंथांजों लोगोसे गासैबो पेसेन्जारा थैगौमोन गिर्जायाखौहाय लोगोफोर बेजों लोगोसेनो दिनैनि भिडिअ'आबो एसेयावनो थाथ'नाय जाहैबाय उननि भिडिअ'आवहाय लोगो मोनफिनबावगोन
दा नोंथांमोनहा एसेयावनो थाथ'दो बाय बाय।